हेल' बिराद गोबावनि उनाव दिनै मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो खार'ना जाहैबाय जोंहा दिनै आंनि फंबाय असेयानो होनजाबाय आरो आदैनि फिसाला बिनि हाबा आरोना दा हिन्जाव गोदानखौ आं लायनाय जानाय नङा आइमोना लायसिगोन ओमफ्राय थेवबाबो नै रेडि बरायनो थाखाय थांनोसै दा नायलांदो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा आयै हनै माबायाव दंफाङाव नांबा सांथि नालायसना आयं आयु Smile. Oh. Foto खेबदों. Anungan खेबदों. Ayunga, angcuna. Nih, aduh, aduh, nih, aduh, hai, wow, गारि साजायदों, हिन्जाव गोदान नायनो ना आनै लायनो ना आनै गोदान लायनो साजायदों माबा दोनग्रानांगोन औवाफोर जोंहा आंनि आयंजों आंनि आयं माने नोंथांमोनखौ आं इन्ट्रडाक्सन होआखैना बियो फसंथि आंनि बिनानावनि फिसाजो आरो ओमफ्राय नैबे आनैखौथ' सिनायखायोना आनैया एक्ट्रेसमोन जोंना नोंथांमोना मिन्थियोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा मुभिनि एक्ट्रेस आनैया ओमफ्राय नै बेयावहाय जोंहा हिन्जाव गोदान लागोखौ जाहोहरनो संगासिनो आरो माने रायजोफोरखौबो जाहोनो आरो ना हाबानि उनावहाय बेनिफ्राय जोंनाथ' धर्मआ बाथौ नालाय दा बाथौनि हाबा होनो नै जोंना माबाया अजा ना मा होनो बेयो साजायगासिनो आरो ओमफ्राय दा बिथाङानो जोंनि हाबाखौबो होदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै आरो आंनि फंबायनि हाबाखौबो बेनो होनो आरो ओमफ्राय दाथ' जायगाखौ साजायजोब्बाय बिनिफ्राय गावसोरनो नै अनजों साजायबावबाय आरो ओइ बिथाङानो जाहैबाय हौवा गोदान सेकेन्ड गावहासो सिगां फटकआव ओमफ्राय नै दा साजायनायाबो जाबाय बिराद मोजां साजायखाबाय बिराद मोजां मोनखाबाय आरोना आंनि हाबाखौथ' आं मोजाङै इन्जय खालामनो मोनासै फंबायनिखौनो नायबाय थाबाय बोराय जाहाजों नेबाय थाबाय नै हिन्जाव गोदान लाबोबाबो सौफैसै नालाय ओमफ्राय दा नै बिनानावफ्रा हौवा गोदाननि बिनानावफ्रा बरायनो नेगासिनो माबाजोंसो मादैजों फैखामादों मिथिगौ नै हिन्जाव गोदाना जि लासै थाबायो Nó buồn này không ra làm ngày như vậy chứ.
बोइलाय बोइ नङा आब' One eternity later. दे बुरो ओरै फै फगाय बावो आरो फै मा खामानि माबा दे हौवा गोदान जानानै नोंथाङा माबायदि मोनखो मा मा बिले हौवा गोदानानो बिदि जायो नामा ना ना मा जाखो दे मारै मोनखो हौवा गोदाननि आखलानो गैया बेनाव आङो डिउटिनिफ्रायसो फैनानै दसे हाबबोदोंमोन आरोना आरो नै रेडि जाना थांफिननो नागिरनायाव बोरायखौ खेबफानो नागिरबाय आं भिडिअ लाफानो नागिरबाय लाजाया ओरैबायदि बाथावथावसो मोनसेबो मोजां आखल देखाया रागायानो देब्रा न'खर बानाय मोनसे बानाया नै ओरै खालामनानै ओरै जाम्बा नोंनि मेगनाव लाभ इज ब्लाइन्ड अ आंनि मेगनालाय मोजांखाना ओंखायनोथ' खेबना होनो नागिरदों ओमफ्राय मानो बिदि गाज्रि नोङो ओइ आंना बिमानि बिबार बागाना ओरैबायदि साइजखाना अ माइ गड फटखौनो थिखोना लांनो लुगैखायो आङो ओमफ्राय माबाया हरा हो फंबायनि हाबायाव थांफिननोसै माने मैयाहाय हाबा दिनै रिसेपसनमोन नालाय फिसाजो Hi guys. Hi guys. जोंहा नै ओमफ्राय ओंखारगोरबायानो मानो होनबा जोंहा टाउननि न'आवसो थांफिननांगौ नालाय ओमफ्राय गामियाव हर थालांफैदोंमोन साननै जाबाय ओंखायनो एसे बांद्राय गोबावबो थाजाया हाबा जानाय मा होनबावनो थांफिनसै आरो थाब थाब स' जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय